बिबार गिदिंनाय खिन्थु माने बेवहाय आरो जेनेबा गारिजों आं घुरायदों गिदिंदों। बियो बेजों आं रायलायोमोन नालाय, ओमफ्राय आं बोरमाखौ रायलायलांखायो। थ' ओंखायनो आं बेखौनो रायलायबाय, थांदो, फैदो, नोङो थांनो हागोन दे होननानैहाय। आरो बेखौ आं ओरैनोबो लाङाखै, जेनेबा गारि बेसेबांखिनि लांदों बिनि आं भाराखौ बेनो होदों। ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा, जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे मासाव हाबा जाया, हाबा जाया, होननानैहाय। ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं निता ना मा सोरबा दङ। ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंदोंमोन गावसिनि सोरबा लोगो थानायनाव। ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लिंनानै थानानै ज' ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों। ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों। ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा ब्रा लिङो मिथिंगाया, ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो। ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय, आं ओंखारबाय, फैबाय, सोरबा सासे फैफादों आदा होननाय, साइकेल लानानै फैदों, थांनांगोन बुंबाय, थांबाय। ओमफ्राय टिकेट सिकेट दानहोबाय, मबाइल लाबाय, सिम टिम लाजोबबाय, टिकेट दाननो होबाय, आंबो दानबाय, थांबाय सानैबो। उनावहाय 2 साननि उनाव आं गाबबाय थाबाय, गाबबाय थाबाय। होमबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो, सोरबा बांगालाव जानाय भिडिअ कल खालामनाय जायो बायदि माबा माबि थायो। होमबा आं सानदों, आं मानो बेबायदि जादों? आं बेबायदि नङामोन, आंथ' मिथिंगाल' 2 मास 2 मासल'सो लोगो मोनदों। आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं, अभियासलि बुंदों, खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन। आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन, आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय। ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कर्ट मेरिज खालामनो लांबाय। आं खालामथ'ला, खालामथ'ला होनबाय, लांबाय, खालामबायबो, खिन्थु अखानायैनो बे कर्ट मेरिजाव विथड्र जादों। बे कर्ट मेरिजा जायाखिसैनो, बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला 3 साननि थाखायमोन आरो, नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै। ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिनखावजादों आङो। ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंखौ आइसिइउ होसोदों, नाथाय बिसोरो गावसोरबो गिबाय पुलिस केस जानो माबा केस जानो, आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो। ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो, आं हायाबाबो। मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै टर्सार खालामबाय, बाजै मोनाबो आंखौ नारखेन मुरखेन खालामबाय, गोसोबो खारनो होला, बेबायदि खालामबाय। आरो गावनो थांदो, थांदो, थांदो होनो, थांदो, नों थाङोबा थांखाथारदो, नोंखौ नांला होननानै, बैसो जानाय हिनजाव होननानैहाय। ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो, अब्लाहाय आंखौ फैनो होआ, बेंजोबो। ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय, उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय। मिथिगौ आं जि भुल जादों, आंना भाइरेल जाजोब्बाय, भुल जाबाय, आंनि लाइफआ बरबाद जाबाय, आं खालामफिननो हाला।